itu गिबि खेबनि थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि बड' बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु बिदाय सानखौ फालिनाय जादों गोदो फालिफेराखैमोन दिनै गिबि खेबनि थाखाय फालिदों नोंथांमोना बेखौ एबारनिफ्रायसो मानो फालिनो गोनां जाखो होननानै सानो गिबियावनो आं नोंथांमोननि निउसखौ बरायग्रोनाय थाबाय जों दिनै गिबिसिन फालिदों होननानैथ' नङा जोङो गोबां आफाद जेब्ला एबसु जोनोम जादोंमोन बा एबसुफ्रा बिथांनि थैनाय आरो थांनायखौ फालिबोदोंमोन बे फालिनायखौ जोंबो जयैनो फालिबोबाय थाफादोंमोन दिनै जोङो जोंनि अफिसाव बिथांनिबो मोनसे माखासे बोसोन होलांनायखौ लानानै बिथांनि माखासे गोजोर नेरसोनफोरखौ लानानै बिथांनि सावगारिखौबो जों जोंनि अफिसावबो गोजोरै दोननो थाखाय गिबि खेब नङाब्लाबो जों दिनै बिथांनि सावगारिखौ लानानै बिथांनि माखासे बोसोन होलांनाय माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो गोसोखांनो थाखाय बिथांनि सावगारिखौ जों जोंनि अफिसाव दोननाय जादों आरो गिबि खेब नङा इयुनाव नोंथांमोना इयुनाव जों बिथांनि बे माखासे होलांनाय गेरेमसा हारि दानाय बिथांनि मावलांनाय बिथांनि मावनायनि सायायाव जों माखासे मोननाय खामानिनि थाखाय बिथांखौ अरायसम गोसोखांगोन आरो बोसोरफ्रामबो बिथांनि थैनाय आरो थांनायखौ जोंनि आइजोफ्राबो फालिलांगोन होननानै जों दिनैनि दिननिफ्राय साननानै लानाय जादों आरो बेबायदिनो हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय गोबां आइजोफोरबो नोंथांमोननि जितु आइजोफ्राबो गोबां खामानि मावलांदोंमोन नोंथांमोना सोर आइजोनि थैनाय बा जोनोम सानखौ फालियो जोंनावबो बेबादि माखासे दंमोन जेरै गायदे हेलेना बिथांमोननि थैनाय सानखौबो जों फैगौ 12 मे बा 12 मेआव जों फालिगोन आरो बिथांमोननि सावगारिखौबो जों जोंनि अफिसाव दोनगोन होननानै जों दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जों सावरायलायनाय जादों आरोखि रंहांफि कार्बि आंलंनि सासे लाइमोनखौ जिनाहारि खालामनानै अरजों गोथाङै सावनानै बुथारनाय जादोंमोन बेनि सायाव आइजो अनसाय आफादनि सासे दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानो गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम साबायखर बावनाय थाबाय जोङो दाखालिसो खौरां मोननाय आरो दुखुनांथाव जाथायनि सायाव जोङो जोबोद दुखु फोरमायनायजों सोंखारिनो सानो जोंनि आइजो अनसाय आफाद बा दुलाराय आइजोफोरनि सायाव दिनैसिमबो बर्बरा जिनाहारि आरो माखासे गादबनाय सुसिनाय नेवसिनाय बे जाथाया सोलिगासिनो दङ जोङो बेनि सायाव जोङो गोख्रोङै सोंखारियो जाहाथे बेबायदि जाथायनिफ्राय दुलाराय भारत हादरनि दुलाराय बुहुमनि सुबुं माहारिया जाहाथे आइजो माहारिनि सायाव बेबायदि इनाय अनागार खालामनायनि गोसो साननायनिफ्राय जानगारनानै थायो मानोना जों गासै आइजोआनो जा हौवा माहारियानो जा जों दुलाराय बुहुमाव थांनानै थानांगौब्ला जोङो खौसेयै खामानि मावलायनायजोंसो जौगाखांनो हायो आइजो अनगायै जोङो बुहुमा थांनानै हानाय नङा नाथाय जोंनि बायदिसिना थौले गोसोनि मानसिफोरा सुबुंफोरा बेबायदि इनाय अनागार हाबा मावनायनि थाखाय जोङो सानफ्रोमबो बेबायदि जाथायनिफ्राय खोनानाय जाथायनिफ्राय जोङो दिनैसिमबो जानगारनो हायाखै बिनि थाखायनो जोङो बे सुमिला रंफिंनि जाथायनि सायावबो जोङो दुखु फोरमायनायजों लोगोसे सोंखारियो जाहाथे बे जाथाय खालामग्रा दुथां सुबुंफोरा जाहाथे जेलाव थाङो आरो थाबैनो बिथांमोनखौ फासि होयो बिनि थाखाय जोङो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आङो सासे लेङाइ थुनलाइ नेहाथारि हिसाबै आङो गोख्रोङै सोंखारियो आरो खावलायनाय थाहरो